सानबा बिदिनो हरबा बिदिनो हारसिं मावबाय थानांगौ दाबो सिखार जायाखै बै माहाजोननि फिसा साथामा माने गथ'फोरखौ नुवाखै फुंनि बिसिनिफ्रायनो न'आव सफैफिनलायबाय मोनजागोन दे उन्दु माहाजोननि फिसाफोर बायदि बै हिनजाव सानैयाबो खामानि मावनो जेबो पात्तायानो गैया हिसान सोंना दोनदों दसे दानांगौ ग्रुपथ' गैयानो गैया उन्दुबायल' था मोसौ बोरमा एसे हिस्रांनांगौ हारसिं मावहोबाय थायो बिदि उन्दुबाय थायो मानसि मोजांफोरा मोनजादोथ' फुंनि एफादावराव एफएम बायदि मोनदों नामा एफएमसो बुंदों ना हनै ना हजों मानसि हजों फैजोब्बाय नोंसोरालाय मानि उन्दुनायल' दोनलै फुंनि एफादावराव दावरावखौसो नुदो फरायनाय गथ'आ बिदि जायो खामानिबोथ' इसेबो मावफाया फुंनिनो खोब समायना मोनदों खोमा समायनायखौसो नुदो दानिया मोखांफोरा थाबनो सुनानै ओंखामा संदोसो बिमा बिमा दै गिलास लाबोलाय लांदो दैया ओंखामफोरा रेडि जाबायना ओंखाम बहा दानो रेडि जानो हारसिं मावनो हायाखै दाबो जायाखै आं मिथिंखाय जायो दे नुवाखै नोंनि फिसा मोजांफ्रा दासो सिखारजोबदों दोनलै बिमा गथ'फोरनि सिगाङाव मानो दावराव खालामबाय थायो बा गावासो मावलाबसोनाय बायदि मोनबाय बेरे फुंजा माखौबा गावहासो मावलाबसोनाय बायदि मोनाखै बे मावलाबसोनायसो बुंदों ना ओंखामा संफैदोसो फुंनिनो मा जायो मा थायो मा जानायखौ सोंदों नों सिसि मा जाबावगोनलै Jani ro, hei, ro, hei. Baby dia macam mana? Ini. Mana? Dapat. Duduk. Jahai li. Sabar yuk. Acha Bodo, जों बिदि हारसिं थाबाय थानोसै Bodo, आं खोथाखौ बुजियासै बुजियासै आच्छा नोंनो ओंखाम ओंख्रि संनो मा नांगौ ओंखाम संनो मा नांगौ माने दो दोख्ला माइरं अर बेफोरखौ नांगौ Bodo फाग्ला दाबो बुजियाखै नोङो ओइ Bodo नोङो मा खोथा बुंखो आंथ' बुजियासै हिनजाव बुंदों बुरबक हिनजाव बेखौसो होनदों नोङो बेखौनो होनदों आङो नाङालाय Bodo नाङा दानलाय मानो मानो होनबा जों बिदि रानथाब रानथाब थाबाय थानोसै Bodo फैसा बारग'लांसै जोंनाबो Bodo बे संसारखौ एसेबां गोरलै दासान संसारखौथ' सानसे नङाब्लाबो सानसे जाखानांगोन ना जोङो Bodo संसार जानायनि सिगां गावनि आथिङाव गसंनो नाजाग्रो अब्लाबोथ' संसारखौ जाखानांगोन ना जोङो जानायाथ' जानांगोन Bodo अब्लाबो गावनि आथिङाव गसंग्रोनो हानांगोन रां खामायनो हानांगोन अब्लासो संसारा गोजोन जागोन
Bondo, आंना न'आ मोननैसैलै नोंहा थांदो दे बुन्दु दे गाबोन दे माहाजोननि फिसाफोरा दाबो सिखारनो जायाखै नामा? मा नोंसोरबो सानजौफु जानांलाय खानसि बाथिफोरखौ दाबो सोंजायाखै नामा? आरो नोंलाय माहाजोननि फिसा बायदि मोनबाय नामा? मावा दाङा जालाय उन्दुलाय दसे थानो सुखुवा नामा? एफएम रेडिअ बायदि बुखुबाय थायो हाल्ला खालामनायसो नुदों नों गाबोन आसामावथ' स्टेपन गैया बेफोरखौ एसेबसिन हानाया नों एसेबो सान्थि गैया है Baba, sikardo. Woi, sikardo. Oh, nोंनि फिसा मोजांफोरा दानि सिखार जादों मालाय 8ता 9ता बाजिबासो सिखारगोन उन्दुलाय जालायल'सो माथो मावगोन थाब सिखारनालाय फरायनायाथ' गैखाया मा नंनायनि नङैनि दावराव-दावसि खालामबाय थायो मा बे नङा नामा नोंखौ खायसे बुंदो औलै आफा नंनायनि नङैनि दावराव खालामबाय थायो आइया सानफ्रोमबो दावराव खालामनायखौ नुदों खालामाखैलाय मा दोनलै बिमा बेरेफुंजानि मा दावराव खालामबाय थायो आंसो दावराव खालामबाय औलै आफा सामफ्रामबो दावराव खालामबाय थायो दाना गासिबो बिफा लोगो नांजोब्बाय जाबायलै आयै हामदो दे नै दावरावखौल' खालामबाय थानो नागिरो गावल' मावनाय बायदि खालामखायोनोखा बिदिबा दे आं मिथिजाबाय बिमा मानो बिदि एसे बुजिया नामा नों बुजिनांगौ मा दं नोंनि मावथि फिसाफोरखौ मावहोदो मावबाबोथ' नाम गैया दावराव खालामनायसो नुयो जलंगाफोरा लाबो र' लांगौ न'आफा मा लाबोनांगौ आइ आलु दालि पियाज आरो मैगं गोथां एसे लाबोफा दे जागोन दे ओंखामफोरा थाब संना दोन जागोन दे आफा आगै लामा दथानि थास' बिबार नङा नोंलाय मानलाबायनो बिबार बागाननि गलाप बिबारसो नों बैसागुआबो माला फैगोनथाय बुन्दु मा बुन्दु माइसे मोजां मेथाइलै है बुन्दु आं सिंनिखौ नों खनबावोसो साहानिखौसो खनदो आरो दंबावोसो नंगौ बुन्दु आंबो सासे साइनबर्ड लागानोसै खोमालै एबार मा नों जुलि जानोसै औलै बुन्दु संसारखौ जुरिजेननोसै खोमा आंबो माबायदि सिख्लाखौ हाबा लानो नोंलाय हे बुन्दु माबायदिखौ लानो आरो नायनोसै माबायदि मोनो बुन्दु बै सारानि गाब्रमनाय पाटफोर बायदिखौ लादोलै बिदिखौ लाना आंखौ मोनजागोन नालाय बुन्दु बुन्दु जियानो जाया मानो मोजां आखल आखुनि नायना लादै लागोन नायनोसै बुन्दु मारैखौ मोनो महरखौ नायबाय थालालै मोजांल' जानांगौ मावै दाङै सङै खुरै जाहोबा नामसिगौ नङा होमबा नंथारगौ सोरबा दंबा खोन्था जागोन दे नायनांगोन दे नाय
लामाफोरजोंबो मा जाबावगोनलै आदै बहा थांदोंमोन ओइ हाथायाव थांदोंमोन आदै आदै मा लाबोसिगोन मोनावलाय बिदिनोसै जानाय लोंनाय नंगौ गायखांबाय ना माइफ्रा ओइ एसे दंबावो बै दै बानायानो सेस खालामलांबाय नंगौ थांगोन दे लासैनो दे होमबा दे दे थु थौ बिदिब्ला जों फास थु बुन्दु ओं इसरायाबा खालामना लानाय बिराद खस्थ' जानांगौ ओंलै। उन्दैयावनो जाबाय आरो बुन्दु नोंबो बिदि जानाङा होहै नायनि र' माबायदि मोनो आंबा आहा नों एसे नायनांगोन बुन्दु आं जागोन दे बुन्दु सिन्था खालामनाङा सान्दुं गोसानि एसे लोंलांनि र' ओइ बिमा बिमा बहा थांखो मनाया लांफै बिमा बिमा मनाया लांफै ए हाथाय थांनाया मोजां माथो बोरो मा लाबोदों मा लाबाखै सानदों नामा सोर हिनजावनाव लोंना फैखो ओइ बारा बाथ्रा बुंनो होनदों आं सिरि था लोंथागासो नों दिनै हाथायाव थांदों लोंनाय लोङै आंनि बाथ्रा बे नोंहा मा नांजादों ए नों आंनि नांजानायसो नुदों सिरि था होनदों सिरि था दहाय फुङाव थांनाय मानसि लोगोआ मोनाजासे हाथाय जायो आंनि बाथ्रा बे बिराद मिलायदों फिसाफ्राबो बेना बिखेबनोनो नोंनि थाखायनो आंनि नखर संसारा दावराव दावसि दावराव दावसिया नोंनिफ्राय जायो ना आंनिफ्राय जायो नोंनिफ्रायनो जायो नोंनो सुनि बे नखरनि